3टा गाहामाव नोंसिनाव थाङा जागौ नोंसोरखौ लानानै हेलो एवरीवन वेलकम टू बेक माय यूट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बी बर' यूट्यूब चैनल फिन खनसे आरोबाव बरायहरनाय जाबायना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै गोदानै आपडेट लाना फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायाबा जेबो बुजिनाय नङा आरोना लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हायो एसेबांनो जोबजासे नायनोहाय सेस्था खालाम आरोना लोगोफोर जोंहा एनि टीम एमजे आदाया मा रिप्लाय होदों नोंथांमोना नैबेखौहाय गुसुंब्लाबो नायनानै खोनासंनानै होलांदो आरोना लोगोफोर हाबानि उनाव नोंनि नामावनो खुसि खुसि बे गारिखौ बायनानै होदां बेखौबो आंनि नामाव आं लिरफिननो गोनां जाबाय नोंनि आखलनि थाखाय फिसाखौबो जोनोमनि सिगांनो गारनो थांदोंमोन डक्टरा नोंनिसिम साखि होनो हागोन डक्टरजों नोङो लायाबा उनावहाय गिनो गोनां जायो मोनफिनगोन मोनफिनानायावसो नों लादों गाबै गाबै फाग्लि बायदि आं बुंनो गोसो गैयामोन आंनि गोरोन्थि मानो गोरोन्थि होनोबा नोंखौ आं मिथियासो लाबाय आं दुखु होदों मानो होनो आं नोंखौ फार्स्ट टाइम सोमादों नोंखौ बिबौ थैआंनाव नायनायावनो आंखौ डाइभर्स बिदों मादों बिनिफ्राय थांफिननायाव नों मबाइल देख्रेबदों होनो थाख्लाय सारखौ आं मोनायाव दोननानै डाइरेक्ट बेंगल थांदों आं दुखुजों ओंखाम जाया लोङा थादों मोनायाव जिरायबाय थादों आं बिसिनायाव डाइभर्स बिजाबाय थानायनि आइ फैनांला होननायनि ओमफ्राय हिनजावखौ बिसिना गरम खालामबाल' नांगौ माबा माबि होनबाय थादों आं थानो हायिनि हिनजावखौ बुवा होननानै प्रमिस लादोंमोन आं थानो हायो आं नोंनि मबाइलखौ देख्रेबदों टेबोलनिफ्राय खननानै खुबैख्रबदों आंखौ केस होनो थांनो नागिरदों नोंसोर ओमफ्राय बिनि फैसाखौबो नों लाफिनजोबखाबाय बिनिफ्राय आं दुखु जानानै नोंसोर बखिबाय थानायाव आं नांलायबाय थानो बायो जेराव नांलायो आं हाया फैनानै थाफैदों आं गोदाव सोराव लोगोफोरनाव जेब्लासिम नों लिंहरफिना नों आंखौ गारनानै थाफैयो होननानै ओमफ्राय बिनि उनाव आं हाला फैदों गथ' डेलिभारि जानायावबो आं डेलिभारिखौ आंनो पेमेन्ट खालामजोबदों नों थगायनो रोङाबा बुंनानै लागोन नोङो आंनिनो फिसा आंहा जेबो साननाय गैयाबाव लाख थाखा थांदोंबाबो बिनि उनाव जेब्ला आं क'क्राझार हाला फैखाङो आंनि बिमा बिफायाबो आंजों सम समबाबो रायलायो दुखुजोंनो बिसोरो मोनसे जायगानि हाखौ फानजोबनानै गोदाव सोराव उदालगुरियावनो थाफैफिनदों बिसिनाल' थायोमोन बागान बायदिसिना बानायबायमोन बिनि उनावहाय जेब्ला आं हा लानानै थांफिनो नोंनि जायगायाव बेंगलाव हाबैखांना क'क्राझाराव गावनि नामावबो नों हा लानो गरम जादों जेब्ला आं बुंदोंमोन आंनि मामि बाबाखौ हा नेटावथ' दोनफैनोसै नामा रावबो गैला बिमा बिफाखौ दोनफैनोसै हा लादों नों बुंदों नों थगायाबा इसोरनि कसम लाग्राबा बुंगोन नोंनि बिफाया बुंदों हिनजावनाव सोंग्रोनांगौ गासैबो डिसिसनखौ आं मानो सोंलायनो नांगौ आंनि मामा बाबाखौबो लाबोनानै दोनफैनायाव आं बावबो बिराद दुखु मोनदों आरो जोबथानायाव नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट आरोना लोगोफोर जायफ्रा आंनि बे बी बर' चेनेलखौ दासिमबो नायनानैल' थांदों साबस्क्राइब खालामनानै होलाङाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै गालांदों आरोना लोगोफोर जाहाथे नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदिनो मोजां आपडेट लाबाय थानो हानाय बायदि आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय ना लोगोफोर बाय बाय।